बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ राजखान्थिनिफ्राय जानगाराव थानांगौ खावलायनाय बे दैदेनगिरिफोरखौ रायजो राजाखौ नोजोर होनो थाखाय आङो गिबियाव खावलायगोन। बै रायजो राजाखौ जे बिथांमोना फोसावबाय थादों दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थियाव बाहागो लानाया गोरोन्थि जादों बायदि बायदि होनसावबाय थानाय जाय दैदेनगिरि बिथांमोना खिन्थु जोंखौ फोरोंगिरि बिथांमोनानो फोरोंजेननाय जों बिथांमोननिफ्रायनो सोलोंदों। 1991 मायथाइयाव राजखान्थियाव बाहागो लानांगौ थोंजोङै दुलाराय बर' फरायसा आफादखौ खावलायजेनग्रा बिथांमोनानो दैदेनगिरिमोन। 2001 मायथाइयाव जे दुलाराय बर' फरायसा आफादानो इलेक्सनाव थोंजोङै बाहागो लानांसिगौ बिनि थाखायनो MLA देरहा होबाय 11 जन बेखौ दायथ' लाग्रा बेखौ बोसोन होग्रा जाय बिथांमोना दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ नैबे थांनाय समाव इलेक्सनाव बाहागो लानायनि थाखाय सोंखारिदों इलेक्सनाव बाहागो लानायनि थाखाय मुं सुदों बिथांमोनानो जोंखौ फोरोंनाय। दा दिनैनि समाव जे दुलाराय बर' फरायसा आफादा BTR एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ जाफुंनांगौनि थाखाय बबेबा मोनसे हान्जाखौ मदद होनाया बिथांमोननि नोजोराव दुलाराय बर' फरायसा आफादा दाय जानाया जोंनि थाखाय आंनि नोजोराव खिन्थु दुखुनांथावसो जागोन। दा बिथांमोना खावलायनांगौसोमोन जे BTR एकर्डआ दिनै मोनसे मोजां एकर्ड आरो बे एकर्डनि गेजेरजों मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंजानो हायोब्ला जोंहा मावफुंजायोब्ला जे फारि फारि मावफुंजाबाय दङ बे इयुनाव जोङो गासिबखौबो जुदि मावफुंनो हायोब्लानो बर' हारिया मोनसे लेभेलाव जौगागोन। जेरै BSc जों बर' हारिखौ सिनायथि मोनहोनो हादों BTC जों मोनसे लेभेलाव बर' हारिया जौगानो हादों BTR जोंबो आरो मोनसे लेभेलसिम जोङो जौगानो हाबावगोन आरो बेखौ जोंहा बयबो जोंनि दैदेनगिरिफ्रा गनायनांगौ। बे समाव राजखान्थिखौ लानानै जाहाथे सोरखौबा मुं सुनाय सोरखौबा बायदि बायदि बाथ्राजों सोंखारिनाय बेखौ जाहाथे जानगाराव थादों आरो बयबो बर' हारि जौगानायनि थाखाय खामानि मावो बेखिनिखौ खावलायबाय। रां रुफाया जोंनि आखायाव थानांगोन बे गुदि जाय न'खरा जोंनि आखायाव जुदि जोंनि राङा जुदि थायाब्ला गुबुनाव जुदि सोनारनांगौ जायोबा बे न'खरा जोंना माब्लाबाबो जौगानाय नङा। दा बर'आव माखासे आदब दंखायो जायफोर आदबा जोंनि गोदोनिफ्रायनो जोंनि आबै आबौनिफ्रायनो जों बे आदबखौ जों फालिबोबाय थादोंमोन नाथाय नैबे रांखान्थि खामायनाय दिगाव जों बेखौ लांनो हाया। दा बेखौ जोङो रांखान्थि दिगाव जोंनि न'खरखौ जौगाहोनो थाखाय रांखान्थि खामायनो थाखाय बोरै लांनो हायो बेनि थाखाय जोङो मेल मिटिंनि गेजेरजों गामि गफायाव थांनानै जोंनि लाइमोनफोरजों जोंनि गारजेनफोरजों बेखौ जों सावरायदों आरो बेनिफ्राय जों बेखौ खावलायदों जोंहा माखासे आदब थानाय दाउ अमा फिसिनाय जोंनि गाननाय जोमनाय दानाय लुनाय जायफोर आदबा गावनि थांना थानायजों लोगोसे रांखान्थि खामायनो हायो आबाद मावनाय बेफोरखौ जोङो जाहाथे गोजोर खालामो बेनि थाखायनो बड'फा गोजोरथायारि सोलायनाय मावथांखिजों हाबा मावदों बेखौ जोङो